हेलौ लोगोफोर आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै खुलुमहरनाय जाग्रोहरलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोङो कक'आ नार्सारियाव थांदों आरो ओमफ्राय जोङो कक'आ लायनो थांदों ओमफ्राय फुङावनो बासिहैखादोंमोन आरो जोङो कक'आखौ ओमफ्राय दा लायनो थांदों आरो जोङो ओमफ्राय लोगोफोर कक'आ अबाव होनोब्ला आमलायगुरि क्लामपुर होननाय गामियाव आरो लामा जिङावनोखा हाइरड जिङावनो ओमफ्राय इयावनो सोर लांफैनो गोसो लांफैनो हागोन आरो लोगोफोर ओमफ्राय कक'आल' नङा आरो बिफाङा बायदि बायदि बिफां दङ गासिबो बिफाङानो दंजोबो ओमफ्राय जायफ्रा गार्देन खालामनो गोसो गार्देन खालामनोबो लांफैनो हागोन आरो बिबारबो दङ जा मोजां मोजां बुस्थुफोर नै बिफांफ्रा लाबोजोबनोसो लुगैयो लोगोफोराव अयथासारनो बबाव लांनो सानदों जोंहालाय नै रानलायलायबाय बिजिनियाव फिसाजोनाव बिजामादैनाव नै लोगोफोर सोरबा लांफैनोबा आमथिखा आमलायगुरि होननायाव मोनगोन आरो ग्राम थांग्रा लामाजों सिदा ओमफ्राय बे लामायावनो मेन लामायावनो फानो आरो ओमफ्राय नै नार्सारि खुलिदों इयावनो ओमफ्राय सोरबा लांफैनोबा लांफैनो हागोन आरो बावनो जायगायानो खाथिखा नै फुल ओरि नांबाबो लांफैनो हागोन आरो नै लोगोफोर ओमफ्राय जोंबो लांफैनो फैदों नै फुलबो मोनगोन नै सेस दंजोबो नै नै आइया जोंना मेदामा बिजामादैनाव थांनोखाय नोगोद देलायदोंनो मालाय मिलिटारिनाव बेसे गोबाव जाखो नोंसोर खुलिनाया बेखौ आं खुलिनाया मास मोननै कमप्लिट जाबाय मास मोननै नोंनिनोखा दा आंनिनो ए नैबे एप्रिलनि 5 थारिखआव माबादोंमोन ए मास मोननै मालिकआ बेनो नै सानब्रै नांबावगौ जाहैबाय ए कमप्लिटद्राय जाथ'वाखै औ एल'भेराबो दं नै माथो दङ दंनायालाय लांनांगौ बेखौ लोगोफोर आमथिखा आमलायगुरि होननायाव जोङो कक'आ नार्सारियाव लांफैदो आरो बाजिनाव लांनो नै मालिकआ बेनो आदैया ओमफ्राय दा जोंहा नैबे बेसेयाव सोलिदों दामा खिथाहरदो दा 40 50 60 बिदिनो हरदों आरो बुरजा लायोबा एसे एनै खमायना हरो सोरबाफोर लांफैयोबा लांफैनो हागोन सोरबाफोर लांफैबा लांफैदो नै जोंबो लांफैदों जों दा 100 दाल लाबाय आरो थाइजौ गासिबो दंनाया गासिबो दङ दंनायालाय नै नुजोबबाय नै फुलिया मोजांथार फुलियालाय कक'आ फुलि नै लांफैदो लोगोफोर आमलायगुरियावनो खाथिखालाना ग्रामपुर जायगाया ग्रामपुर नै बिराद मोजां बिबारबो दं बिबारफोराबो नै फुल नांगौबा लांफैनो हाबाय नै गथ' फिसाफ्रा बिमायंनाव थांग्राफ्रा थाङो दुमफैया दा आयंनाव थांसै हंगार बियो सालायाव नै खवा रोगानो नै मोनफैबाय एल'भेरा लाबाय नै आंहा फांनै लगायनो खादा लाबोखादा हैदों होनदों नों सोरनो मा फुलि कक'कला फुलि हैदों नानि माइनावनो ए कक'आ नोंसोर रोगादों मावदों दा दे लायदो थां थुखाबाय दे नै लोगोफोर कक'आ लाबोनायखौ दा गायनोसै आरो जोङो गायफैबाय आंनि बागान बियो बागान मोनसेयाव गायफैदों ओमफ्राय दाखालि न'नि बागाना देरबाय आरो खालमास फिथाइ मोननो हागौ लोगोफोरनो खिथानाय जायाखै एबाराव खिथाहैगोन आङो नेक्स्टनि भिडिअआव लोगो मोनगोन आरो नुनो हागौ
जा मोजां मोजांखा नार्सारि खुलिदों नाय ओरै फै ओरै हायाबो जा मोजां आथाल'खालाय ओमफ्राय नों मानो जिरनो अबाव दोननो नै गुब्रुगोन दे मोजां नै बिफांखौ नुदों खेबसे दे